Hello लोगोफोर welcome to one blog YouTube channel. So लोगोफोर रायजो नामोन आं फैलायबाय दिनै मोनसे खामानिनि भिडिअ लानानै बे खामानियानो जादों दिनै जोङो पार्बती घाटनि होगोन ओमफ्राय बे पार्बती घाटनिखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो हागोन नोंथांमोना सोरबाफोर रोङाबा आरो नुफेराखैबा घाटनिनो आं दिनै दिन्थिनो हागोन भिडिअखौ लास्टसिम जोबजासिम नायलां आरो जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो खालामना होदो बिदिबा नायलांसै दिनै पार्बती घाटनि नाय लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन आं नायलांबाय थादो जोबजासिम फैलायबाय नै लोगोफोर दिन्थिनो हाखाबाय फार्स्टआवनो इयाव जोङो पार्बती घाटनि होगोन नायलांबाय थादो दा माने सान्दुंआ नाङो सान्दुंनि खामानि मानसिफोरखौ फोनांगौ Anh có một cái à? Không đó Không gì, anh nghĩ ra bạn. Cái khát chỉ đúng như kiểu vậy mà. Dos tagal nggak pernah. 8 crore. Kata ini perai, mai bani perai, tapi ini perai mau sudah betul. Itu karena sudah lawan dan ini terlalu nih. Dia udah nekat nih sih nih yo. Parpoti nih jauh. Sose angkarबाय खावसे tinggal ya. Ini nagan lain मोनसे होनानै दैथिंबाय अंखारबाय नायलांबाय थादो दिहुनजोबनाय खिथिनांगोन लोगोफोर खावसे किलार जाबाय पार्बतीया ओमफ्राय खावसे दंबोयो बे किलार जाथ'बाय दा ओंखाम जानो थांनि दा फैबा घाटनि जागोन आरो जा खासिया लोङो मस्लाखौ मोजां खालामना दोनदो दा गथा जाना थायो रखम ओंखाम जानो थांनाय नायनिफ्राय गलायनांला आरो सुत मारा गलायला अन्थाइ बांसिन फैदोलै बालायाव गलायहांबाय नै दानिया मस्लाखौ Sawadee. Nengkeret order. harus pedi sana aja. Nah, nengkeret. Mana orang betara tuh? Dosen deh. Nunggu nol. Đây là cái santing bating của các thằng thì đấy, ekdom khan mau này đừng dừng ở một số tàu lại hàng bảy mấn, thì ekdom đi xeo mau bên đừng đã. दा जोङो आं गाखोनोसै ओमफ्राय नोंथांमोननि दिन्थिनोसै दहायथ' दिन्थिखाबाय आं खावसे थांबाय ना दा खावसे गाखिनि होगोन ओमफ्राय बै उनजागालिबो दङ माने उनजाबो खावसे गाखिनि होगोन माबा मुदाया मोननै ना मुदा मोनसे नै दा गाखिबो दङ ओमफ्राय उनजागालिबो दङ स' दिन्थिजोबगोन नोंथांमोना नायलांबाय थादो थौदो दानिया बया स्रो स्रो बार फैबाय दहाय न'का सान्दुं गोसाव माने मानसि सानसे सिजोमखादों सला सिजोम रानलायलायबायसो जनानै खाम जाखांना होना बहुत गोबाव जाबायना थौदो बिदिबा नायलांबाय मोनफैबाय आं दा गोजौआव नै दहायनि गाखिनिया ओमफ्राय दा एकदम अखा थाफिनबाय आरो ना दा बेलायाव आरो बरियामोन सान्दुंबो सिगां दा अखा थाफिनदों नायलाय लोगोफोर ओरै मावदों दंफांफोरा एखे बार फैखाबाय आरो सान्दुंदो नै दहाय गाखिनिया गुफुर जालायदो एकदम सान्दुं गोसादो दा न'का बार फैदो अखाबो फैदो नायनो हागोन नै सान्दुंआ ओरै जाबाय नै जादों खाथिया बारखांबोबाय दोङो मानो होदो नोङो मानो होदो मा दखा जागाखिनि होलायनोसै दानिया खावसेया नागोन नै लोगोफोर इथिंबो आथा ओंखारबाय दहाय इथिं खावसे हालांदोंमोन फुंनि टाइमाव आरो दा मोनानि टाइमाव इसिनि हाबाय दा बारा गैला फायल'सै मावाबा गथाय थिखांजोबनो हागोन मावाबाथाय आरो गैला आरो थिखांनो हाला दिनै आरो दांदो जोबजासिम मस्ला जोबदो नैबे मस्लाखौ लायफिनबाय दोङो
Nah ini terus makalnya mosla kolai dengan mosla kolai keren. Ini jahat sedang ngasihnya. Sedang kolai deh udah. Kepernain agan, parbuti ke katni demen, फ्राय मावना बायनिफ्राय katni नाला. माने पारु फैबाय दोङो बयाके खोमना दोनबाय जोङो अखा बानायोना माने गोजाननिफ्राय थांनाय खिथिनो आङो नोंथांमोननो खिथिनो थाखाय आं टप लिंकआव थाबायदों लोगोफोर एकदम गोजानाव थांनाय खिथिनो थाखाय पुरा थाबायदों इथिं दा न'सिम फिलार इथिं नायनांगोन नै लोगोफोर ओइ बे बाया थाबाय आरोना मानोना तामान बार फैदो गाबोन गाथिनि जोंनिखौ अखाबाथ' फैनो नालाय बेखिनिया मावसोदो माने आरो बारबो तामान फैदो गाबोन गाथिनि सिं बेनिखायनो टप लिंकआव जों दा थाबाय थांदों नै अंख्लायनो थाखाय ओइ खना जा थांनांगोन अंख्लायनो निजासो जाख्ला रखम बानायना लादों जों निजा थाबाय थां नै आथिङा मावसोदो एकदम पुरा सायाव निजा सुबाय दोङो माल माथा एकदम जगरजों सुबाय दोङो ओइ जा न'आ जगर दोननाय जा लेट्रिन टेंकि जा होजोब्बाय आरोना ओमफ्राय नै जाबो बे खावसेयाबो सां बानायनानै दोनै नायनो हागोन जाबो गोलैगोन पार्बती एकदम पार्बती गोलैगोन जाबो केनसिया मोनबा जागोन रुमाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो आरो कमप्लिट जाबा नोंथांमोना आरो दिन्थिबावगोन मोजांनो कमप्लिट जाबाथाय स' नायलांबाय थादो भिडिअखौ आरो जाय आंनि चेनेलाव फैदो लाइक आरो साबसक्राइब खालामनानै थांबानो जाबाय स' थौदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो